हेलो लोगोफोर आं गपाल सरगियारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। दानि आं फैदों बाथौ फुरि काटलिगाव नैबे बाथौसालियाव। देग्लाय गल्डेन जुबली सनाथि मायथाइ खुंफुंनो आखायाव लादों बिथांमोना। नै हाबबाय नायलांबाय थादो। आं फुंनि समाव फैदों, मानसि जाथ'वाखै बेबायदि। दिनैसो साननै जाबाय। मोनाबिलियाव बांसिनै मानसि जायो बेवहाय। डिमापुरनि नैबे दैमालु राजानि बायदि साजायना दोनदों। डिमापुरनि बै नुहुरबायना बै बाथौ मन्दिर। बाथौ मन्दिरा गिदिरानो साजायना दोनदों मोजाङै। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। अन्नानै बोराइ बाथौनि मन्दिरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, अन्नानै शेयार खालामदो। मार्केटखि हाबलांनि जोङो। मार्केटखि मा मा दङ देखायलांनि। बेसेबां गिदिर एरिया जोबोद गिदिर, नायनानै नायख'हाया। नैबे दखानिफोरा दासो फैदों, बानायबायल' थादों, साजायबाय थादों। नायलांबाय थादो दसे। बरबरि एरियायावनो गोलैयो बाथौ फुरि काटलिगाव जायगानि मुङा। मुसलपुर खाथियावनो। मुसलपुरा बांद्राय गोजान जालिया बेनिफ्राय। नोंथांमोनाबो फैनो हागोन। फैनानै बाथौ फुरिनि नैबे काटलिगावआवनो बरबरिया स'आव ओंखारब्लानो मोनगोन। देग्लाय सनाथि मायथाइ जोबोद गिदिर खालामदों। 12 दिननि प्रग्राम लानानै बिथांमोना देग्लाय खुंफुंनो आखायाव लादों। दानिफ्रायसो आराम्भ जालांसिगोन। जोबोद नायनो मोजां जागोन। मानसिया जोबोद भिर जागोन बेवहाय। पुरा बर' एरिया खाथि खाथि। दखानिफोरा दासो साजायबाय थादों, एसेबां नायनो मोजां जायाखै। ससे थांबावनि मा नुयो नायनो, नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। गिदिंजोबनोथ' हानाय नङा, गिदिर एरिया। गस्ला लंपेन्टनि दखान, हौवाफोरनि हिन्जावफोरनि बायजागोन सोरब्ला नांनाय जायोब्ला। नैबे गेटखौ नुबायना? नैबे गेटआ बैथिंजाय हटेल दङ, जानाय लोंनाय बायदिसिनानि। बे गेटजों हाबनानै थांजागोन आरो। ओरै सिदा मिना बाजार, बै सोरखिया, बै मिना बाजारनि सोरखि बियो गोजान। गिदिंजोबनो एसे टाइमानो नांगोन। आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय। बांद्राय देखायलिया, माने सम गैया। आं गुबुनाव थांनोसो फैदोंमोन। नुनानै हाबबाय आरोना। नोंथांमोनानो फैदो, गावनि मेगनजोंनो फुरा गिदिंनानै नायजोबनो हागोन। ओंखारबोफिनबाय आङो। थांनोसै, सम गैलिया। सम मोनोब्ला खेबसे फैबावनांगोन, लास्ट खालिफोरबाबो। लटारि लानि, लटारि खेला होदों। दामि दामि गारि होदों। गांनैसो लटारि लाहांनि। बोराइ बाथौआव अनोब्ला जायो खोमा, खाफालफोरा गेवलाबायो खोमा। ना मा बुङो लोगो नोंथांमोनाबो लाफैदो। बेनो गेटआ, मेन गेटआ बेनो। लटारि लाबाय, लटारि बरबरि बाथौफुरिनि। नैबे नाय प्राइजफोरा, रायजोफोर दामि प्राइज। सोरहाबो खम थाखायावनो 100 थाखायावनो
कारनि मालिक जानो हागोन नैबे मा गारि मोनलायो बलेर' गोबां गोबां दामि अडि मोनसे दोङो ट्रेक्टर दोङो गासिबो दंजोबो टिकेट मोननाय नङा थाब थाब फैनो थाखाय टिकेट लानो थाखाय खावलायबाय रायजोफोर नैबेनो बाथौ फुरि नैबे मा बरबरि सुक खाथियावनो न नैबे